Koro pasak ni aji yo. Koro pasak ni koro bondo koro. औ नंगौ, दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियैनो आसामनि मोनफ्रोमबो जिल्लायाव महकुमायाव दिनै बे 1 घन्टानि धर्ना हाबाफारिखौ लानाय जादों। आरो बे धर्ना हाबाफारि लानायनि गुबै जाहोनानो जाहैबाय जे आसाम जुडिसियेल सार्भिस थार्ड ग्रेडनि थाखाय बर' भाषानि बर' रावनि 50 नाम्बारनि जि मार्कनि थाखाय बर' भाषानि सोदेरनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम सरकारजों सावरायनाय जादोंमोन। जिहेथु बर' भाषाया भारतनि संबिधान बायदियै 8थि फारिलाइयाव सोसनजानाय आरो बियो भारत आसामनि नैथि गनायथि राव हिसाबै दिनै गनायथि मोनबाय आरो बियो आसाम एसेमब्लियावबो दिनै गनायथि मोनबाय। दा बर' भाषाया बेबायदि अफिसियेल लेंगुवेज जासेयावबो दिनै आसामनि गुबुन गुबुन एडभार्टाइसमेन्ट, गुबुन गुबुन फोसावथायफोराव बर' भाषाया जायगा मोनाखै। दा बेखायनो बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा दाबि खालामदों आरो नैबे आसाम जुडिसियेल सार्भिसाव जि सिलेबास बेयाव बर' भाषाखौ सोसननो खावलायदों आरो फैबाय थानाय बिटिसि इलेक्सननि जि इलेक्टरेल रुल बेखौबो बर' भाषाजों फोसावनो थाखाय खावलायदों। दा बैफोर डिमान्डफोरखौ लानानै आसाम सरकारजों सावरायसेयावबो दिनै आसाम सरकारा बेखौ मावफुङाखै आरो दायो असमिया राव आरो इंलिसजों फोसावनायखौ जों नुनो मोनदों। दा जायनि थाखाय दिनै जोङो बे एडभार्टाइसमेन्टखौ दिनै जोङो सावनानै दिनै जों मोनसे डेमनस्ट्रेसन खालामदों, दिनै जों मोनसे खुद्रिसारनाय जोङो फोरमायदों। दा बेनि गेजेरजों जों बुंनो सानगोन आसाम सरकारखौ जाहाथे जोंनि बर' भाषाखौ बेबायदि नेग्लेक्ट खालामबाय थायोब्ला बा जोंनि बर'फोरनि डिमान्डस बा जोंनि दाबिफोरखौ मानिनानै लायाबा फैबाय थानाय समाव जोंनि दाबिफ्रा हयथ' गोख्रोंबा गोख्रोंसिन।